कन्ट्राक्टरसो जाबाय दिनैनि एबसुआ स्किम होसोनानै मन्त्रि मनलानि उन होसोग्रासो जाबाय नैबे बाथ्राफोरखौ दिनै जायफोरा दिनै सोंखारिदों बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय गावसिनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय आरो एबसु बायदि मोनसे आफाद बे आफादखौ बिथांमोना फोजोबस्रांनायनि मोनसे सोलो आरो बोलोजों बे षड़यन्त्रखौ खालामदों दा बेखायनो नोंथांमोना बिसास खालाम आरो नोंथांमोननो बिसास खालामनो हाथाव जोंनियाव बेबायदि गोबांथार जोंहा दिन्थिनो हानाय जोंनियाव फोरमानफोर दङ जों जे राजखान्थियारि आफाद नङा दिनैनि नैबे गेवलां नैबे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजोंनो नोंथांमोना दिनै मिथियो दिनैसिमबो जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि हाबाफारिखौ नागाराखै दिनैसिमबो जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि बेलायाव रावनि बिथिङै थुनलाइनि बिथिङै हा बिथिङै राजखान्थियारि बा संबिधाननि जिखिनि मोन्थाय बेवहाय जोंहा जुदि खहा जुदि जानो नागिरदोंब्ला बेखौ जोङो माब्लाबाबो जों फावसिनानै थायाखै नोंगौ जोङो गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय जों बिसायख'थियाव जों बाहागो लानो गोनां जादों आरो बाहागो लायाबानो उफाय गैया मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंदों गाव सरकाराव फैफिनोबा बिटिआरआव थानाय दफाफोरखौ गाव मावफुंनाय नङा होननाय खोथाखौनो बुंखाबायब्ला बिथांनियाव जों बोरै आसा खालामनो बेखायनो जाय बिथांमोना सुक्ति खालामदों जाय बिथांमोना दिनै मावफुंनो थाखाय थागथियारि जाय बिथांमोना मावफुंनो थाखाय गोसो बै बिथांमोनखौनो जोङो दिनै सरकाराव फज'नायनि गेजेरजों बे दफा मावफुंनायनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै मावफुंबाय थादों मानगोनां नोंथांमोन दफायावनो थानाय बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानानै होनांगौनि बाथ्रा बेखौ दानानै होनाय जाबाय जोंनि बिटिआरआव बिटिआरनि सरकार जोंनि बिटिआरआव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ सालायदों आरो बिटिआरनि बायजोआव बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दङ मेघनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङा बै बर'नि खुंथाय बर'नि काउन्सिलखौ बैहाय सालायदों बै जायगानि बर'फोरनि रैखाथि बै जायगानि बर'फोरनि थामोनथा बै जायगानि बर'फोरनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा आरो बै जायगानि बर'फोरनि रांखान्थि जौगानायनि बाथ्रा हा हु रैखाथि होनायनि बाथ्रानि थाखाय आरो राजखान्थियारि सांबिधानिक मोन्थायनि थाखाय बै जायगायाव दा जोंहा गावनि मोनसे खुंथाय दंसै बेखौ मावफुंबाय दा बै जायगानि दिनै समष्टि दानायनि थाखाय लाहार फाहार खालामदों बै जायगानि गामिफोरखौ बबे बबे समष्टियाव थिनानै जोङो मा समष्टि बानायगोन बिनि थाखाय दिनै लाहार फाहार खालामबाय थानाय जादों आरो बै सरकारा दिनै बै जायगानि गामिफोरखौ जौगाहोनो थाखाय दिनै मोनसे रां बावजा बिथांमोननि जिखिनि माने मा होनदों माने बाजेट बिथांमोना बेखौबो दिनै थि खालामनानै लाबाय दा बेखायनो दफायाव थानाय बेखौ जोङो दिनै मावनो हाबाय मानगोनां